दिनै जोंनि जलाय श्री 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 बिमा लक्ष्मि फुजा जिथु बे फोरबोआ देग्लायजों 50 बोसोराव आगान होबाय। दा बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि जलाय श्री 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 बिमा लक्ष्मि फुजा कमिटिया माने देग्लाय बोसोराव लटारि होनाय जादों। बे लटारि होनायावहाय बेखेवनो हिसाबै जोंहा आलासि महरै जों लिंहरदों जोंनिनो ओनसोलनि बयजोंबो मिथिसारजानाय बिफागुरु थलिस्वर नार्जारि। बिफागुरुआ बेखेवनानै होफैदों। दा बेनि थाखाय बिफागुरुनिसिम साबायखर थाबाय आरो बेयाव जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जोंखौ बेयावहाय मदद होदों। दा बेनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो जोङो साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो खावलायहरनो जोङो हास्थायदोंदि नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि लोखि फुजाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनहा जोंनि नैबे फुजानि नामै होनाय जे लटारि, बे लटारिखौ जाहाथे बयबो अनसायो, बयबो न'खराव लायो। दा बेखौहाय गुरै खावलायहरनाय जाबाय। माब्ला जागोन नोंथांमोन? बे खेलाया जोंना 20 अक्ट'आव जागोन, अक्ट'बरनि 20 अक्ट'आव जागोन। फुजाया सानबेसे? फुजाया देग्लाय जोङो मेलाखौ 3 सानथाम जोङो लानो सानदों। दिहुननायजों जोंना 4 सानब्रै जागोन। बेसे लादों? बे लटारिनि बेसेनखौ जोङो 50 रां लानाय जादों गांसेयाव। दा बेयावहाय बुक हिसाबै गांबा दं। दा गांबा जुदि लायोबा डिसकाउन्ट दङ बेयावहाय, 50 रां डिसकाउन्ट मोनगोन। माने बुक लायोबा 200 रां होनानै लानो हागोन आरो। बान्था महरै मा मा? बान्था महरै जोंहा फार्स्ट प्राइज हिसाबै जोंहा दङ हिमालयान, सेकेन्ड प्राइज हिसाबै दङ जोंहा पालसार एनएस 125 सिसि। गासै बेसेबां? गासै बान्थाया जोंना गुथा बान्था दङ, गुथा माबोरै बान्था लानो दं। हागोन रायजो राजाफ्रा? दा रायजो राजाफ्रा बेयावहाय जोंहा किउआर कड अनलाइन जों दारैबो लानो हागोन। दा बिथांमोनहा अनलाइन नाम्बार होनाय दंखायो, बे नाम्बारावहाय जगाजग खालामनानै बिथांमोनहा लानो हागोन आरो। टटेल टिकेटआ गासै बेसेबां? टिकेटआथ' जोंना 90 8000। थावजेन गासै।